खायमानि थांनाय 15 नवेम्बर आगरतला प्रेस क्लब एमसीसी सम्मेलन खायफोर कक्साबजाक सिटीजनशिप एक्ट एमेंडमेंट बिल तेवाइसा ताबो बीजेपी सरकार केंद्रनि बीजेपी सरकार लोकसभा अधिवेशन बिल तिसाकाय बिल तिसाना नायखे जों आबनो नासिलेवै बिनि प्रतिबाद आंदोलन चंलायनो हनै कक्साबजाक 12 घंटानि नेशनल हाईवे लाहार आसाम आगरतला लामा कासुजाकनाय ताय बिनि लगे लगे रेल लामाबो कासुजाकनाय दिनैनि मिटिंआव सिद्धांत अंखा लामा कासुमानि थायिंखा चंपकनगर एरियानि साधुपारा गामि और ताबो ब्रिज दंगनि जागायाव रेल हंखाय ब्रिगदास गामियाव फुंनि 6टानि सिमि सारेंनि 6टा जरा लामा कासुलंनाय दाक्ति दाक्तिखे नॉर्थ ईस्ट नो बथारनानि बागै तिप्रासानो बथारनानि बागै रियल इंडिया नो बथारना बागै बीजेपी सिटीजनशिप एक्ट एमेंडमेंट खायना नामेनो रसायमाना नाय मो दाबि नतै मो आंदोलनो जों दिनै प्रेस मिटनि बिसिंतै हास्टेनि যত যারা রিয়েল ইন্ডিয়ান প্রকৃত ভারতীয় নাগরিক দङाय अबनो कारिब तिप्रासाद फनिबागै जे चबा खायतंनाय चिकन कतर जत रिजनल पॉलिटिकल पार्टीज नि एक्टिव वर्कर्स लीडर्स सेंट्रल लीडर्स बरंनो जों सबनि कमुं दिनै प्रेस मिट दिबिसिंतै शहर बरंनो जों अपील खायहरो फाइनाल 5 डिसेम्बर आइन पिटिबाय कपकजाक सिटीजनशिप एक्ट एमेंडमेंट बिल नो नासिलवै लामा कासुमुं रेल लामा कासुमुं नो सक्सेसफुल खायनानि बागै नरक जोंनोबो याबकं नितिशवै जुबासुरु बाजादि